जोंनि सालाकाटि समस्तिनि BPFनि एनसिले देरहासार बसुमतारीखौ जे 17 बोसोराव जे गाव मा बुंदों मा मावबोदों बे गावखौनो जेबो आन्दाज गैया जेबो सिन्थाबो गैया दा जोङो हाफ बोसोराव जोङो गोबां खामानि मावबाय नैबे सालाकाटि हिसाबै जोंनाव एमसिएलए गैया अब्लाबो जोङो बा जोंनि प्रमद बर' सारा जोंनि समस्तिखौ गावनि असे समस्ति गावनि असे माबा समस्ति बायदि मोननानै बिथाङा गोबां जोंनि नैबे सालाकाटियावबो डेभेलप हरदों खामानि हरदों जेरै थिथागुरिनिफ्राय हालादलसिम फैनाय लामा बियो सिगाङाव गुसेबमोन बियो गोबां गिदिर आरो मोजां जाबाय बेनिफ्राय लालथारियाव मोनसे सिसि ब्लक दङ बेनिफ्राय खान्थालगुरि गामि सालाकाटि बिसिजिसिनि सिङाव बेयावबो सिसि ब्लक दङ दिनै एग्जाम्पल हिसाबै नैबे कारिगाव थारं सेरफां बिसिजिसिनि सिङाव गोग्लैनाय बंखि फादवान बरलाफारा गामि थारं दालां बेयावबो मोनसे ब्रिज जानो थांगासिनो दं बा दिनै फाउन्डेसन खालायदों बे मोनसे बिदिन्थि आरो फिसा फिसा गोबां जोंनाव आसनि हरदों अनसाय बिथांखि गियान सोरां रुप निर्भर आलारि सोरां माइनाव सोरां जोबनो गैयै जोंनाव 4था बोसोराव गोबां हरदों दा नुदों बिथां देरहासारखौ इउपिपिएलखौ गिनानै बिथाङा फिसा फिसा गामियाव सेन्ट्रेबल बहाबा दाम्फार मोनसे बहाबा मोननै बहाबा मोनथाम गारलागासिनो आद्रा खिद्रा बेजों रायजोफ्रा बेखौ मोजां मोना आरो बेखौ सुखुवा आरो बेखौ बाराबो सिनायला दानिया जोंनाव दानि फैबाय थानायाव इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा गोबां हांख्रायदों मोजां मोनदों बोजबदों मिटिं खालायनो लेंहरो जों थांख'लायनो हाया इउपिपिएल हिसाबै दा बेनो बे खेबाव सालाकाटि निस्सय बे हागोन 100% बे हागोन जोङो 25,000 भटआव देरहागोन बे खाथां जाबाय अलरेडि जोंनाव फैखाबाय डाटाया बेखौ खुनु BPFआ जब्द खालायनो हाला इउपिपिएलनिफ्राय बे 100% खाथां दिनैबो नैबे बालाबारि थारंगुरि गामियाव दा जोङो नैबे गामियाव फैनानै बा मानगोनां लरेन इस्लारि बिथां सारा गावनि एमएलए बा स्टेटनिफ्राय मोनसे आसनिनि गेजेरजों बाहाय मोनसे गिदिर 1 कौटिनि बारा एमाउन्टजों बेखौ फाउन्डेसन खालायगोन बेयो सेंसन जाबाय खामानियाबो साननै सानथामनि उनाव बियो आराम्भ स्टार्टिं जासिगोन आरो बर्थमान BPF दाथ' नुदों रायजो राजानि फोरमायनाय मथेब्ला आरो गावसिनि BPF वार्कारनि खिथानाय मथेब्ला मोनफ्रोमबो बुथ कमिटि BPFनि बा मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटि बा मोनफ्रोमबो ब्लक कमिटि बाहाय गावसिनि कमिटिखौ फुरायै आबुङै दाफुंनानै लानो हायाखै दा बेखौ जों मिथिगौ मथा-मथि रायजो राजा BPFखौ हास्थायनाय नंला थारमाने इउपिपिएलआव फैजोबसिगोन हास्थायला एखेबारे बेखौ हास्थायला रायजो राजाफ्रा एखेबारे इउपिपिएल जाजोब्बाय देरहासारा बे समाव माने जेननायनि लामायाव फैसिगोन एखेबारे जेननायनि लामायाव बिथाङा आन्दायलाबायग्रा जाबाय एसे जोंथ' मिथिगौ जोंबो 17 बोसोरनि गेजेराव BPFनि फुल वार्कार नङाब्लाबो जोङो एसे भटार हिसाबै थाबोदोंमोन BPFआवनो दा जोङो नै जा थांनाय 2020आवसो जोङो सोलायनाय बायदि जादों पार्टिखौ दा बे हिसाबै जोङो इयुथनि बेलायाव डेभेलपखौ होनोब्लाथ' जोङो थांनाय 17 बोसोराव जेबो गैया इयुथ हिसाबै जोङो BPFनि समाव नुदों बहाबा बल खेला होदों बहाबा माबा होदों बेवहाय गासिबो गामियाव बल खेला होनायबानो हांसो खेला थाफायो थास खेला थाफायो बेवहाय नोङो प्लेयारफ्रा गेलेनोसै गेलेखांनायनि उनाव मोनाबानो जौ लोंसै पार्टि जानोसै बुलायनोसै बहाबा लामा सामा दादागिरि खालायनोसै BPFनि समाव जों बेखौ नुदों नाथाय दानियाव जोंनि इउपिपिएल सरकाराव लाइमोनफोरखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बोसोन होदों गियान होदों साजेस होदों ओरै जानांगौ जौ जुवा गेलेनाङा बिदिनो होननानै जोंखौ बोसोन होदों बेजों लोगोसे मोनफ्रोमबो लाइमोनफोरनो नोङो स्पर्ट्सखौ डेभेलप खालायनो थाखाय स्पर्ट्स बा गेलेमु बेफोरखौ मोनफ्रोमबो क्लाबावनो रानै होदों फुटबलनि हक भलिबल हक क्रिकेट हक
बे गासिबखौबो राननानै होनायजों लोगोसे गियानबो होदों आरो गाव गावनि लाइफखौ गेलेनायजोंबो दानो हायो होननानै थुलुंगा होदों आरो दा जोंनि प्रमद बर' सारनि सरखार सालायनायाव इयुथफोरखौ बांसिन नोजोर होदों बेजों लोगोसे मोनफ्रोमबो क्लाबाव जोंनि प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' सारा जोंनाव बड'लेण्ड ग्रिन मिसन होननाय मोनसे स्किम दं बेखौबो हरदों 50,000 खरि सोनानै हरदों चेक बहाय बिना बे स्किम जाया डाइरेक्ट बिफांबो हरदों बेजों लोगोसे मोनसे क्लाबाव 400 खान बिफां बेजों लोगोसे बिफां गायखांनायनि उनाव 50,000 हरदों दा एगजाम्पोल हिसाबै जोंनि सालाखाथिनि सिङावबो मोनथाम क्लाबा मोनदों गुरसाखाथि बिसिडिसिनि सिङाव थानाय माइदांस्रि क्लाब बहाय 50,000 हरदों कालिफुख्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय इउनाइटेड क्लाब बावबो 50,000 हरदों नादांगिरि बिसिडिसिनि सिङाव थानाय सरायखला जुब संघ क्लाब बेयावबो हरदों दा जोंनि प्रमद बर' सारनि मानगोनां प्रमद बर' सारनि सरखार सालायनायखौ जोंनि लाइमोनफ्रा जोबोद मोजां मोनदों बाख्नायदों आरो दले बले बयबो जोंखौ मदद खालायदों।